Good morning everyone. Boy खबर नाय जाबाय सा एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोरनि साफ्रोमबो भिडिअ नायगिरिफोरनिसिम नैबे एकदम आथिंनि आफाखिनिफ्राय लाना ओरै खर'थिनिसिम गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिखौ बावहरनानै नैबे आइमा गंगानि ओरै साहानिफ्राय खोलालैथोआव बोहैलांनायखौ ओरै नैबे दै सान्थिखौ ओरै दांनानै स्राय बरायहरनाय जाहैबाय आरोना रायजोफोर ओरै दं जोंहा ब्रादार सिटि अफ बड'लेण्ड YouTube चेनेला सिटि अफ बड'लेण्ड मोन नामा ब्रादारना साबस्क्राइब खालामना हो एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोर कमेन्ट खालाम जोंहा ब्रादारनाव नांथारगौमोन आंनो नांथारगौमोन दा 120 साबस्क्राइबार नांथारगौमोन आच्छा सिटि अफ बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिफोर साबस्क्राइब खालामना हो ओमफ्राय ओरैजाय बिनानाव अनसुमै दं जोंहा बिनिखौ साबस्क्राइब खालामना थाबैनो 10K खालामना हो अनसुमै बर' ब्लगमोन दा ओमफ्राय आगै सिमिक्सा ना हा सिमिक्सा मुसाहारि सिमिक्सा बसुमतारी नै बेनाबो चेनेलनि नामाहाय थाबैनो साबस्क्राइब खालामनानै बेनिखौबो 10K खालामना होबानो जाबाय एन्टारटेनमेन्ट वर्ल्ड फेमिलिनिफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय ओमफ्रायहाय आं दा दंफैयो माने आंथ' दिनैसो लाइभआव फार्स्ट टाइम माने संकसआव फैफेरदों आरो रायजोफोर माने फैफेराखैमोन नालाय फार्स्ट टाइम संकस ओरैबायदि दै माने फसायजोब्बाय आरोना आं जायगाखौ नायनानै लकेसनखौनो माने बेबायदिबाथाय आं नासो सारलाबजोबनो लुगैयो आरोना रायजोफोर ना जि लाबोदोलै माबा बे फाग्ला माबाखौसो लिंहरनांगौमोन आङो मा नामलाय बेना सराइबिल ना बाला ओमफ्राय माबा बोरैबा नाममोनलै बावलायलांबाय आं फाग्लाफोरनि नामखौ बालाजों बे खानाय गोलावा मा नाममोनलाय एखे फाग्लानि नामखौ बावबाय आं जायखिया जे लाबोबा मोजां जागौमोन बिसोरो एकदम ना सारखावजोबनो सलिदखा नै जायगाया माने जोमैजों जाबजों माने बेरायफैफेराखैमोन नालाय ओमफ्राय हनै खाथिनि जोंहा ब्रादार सिटि अफ बड'लेण्ड मोन दंमोन नालाय ओमफ्रायहाय बिसोरखौ लेंबोनानै एसे बेरायफैबाय आरोना रायजोफोर जायगा देखायफैबाय आरो जोंखौहाय मोजां मोनदां आं संकसखौ बोहैलांनाय गासिबो देहायाव नांनानै थानाय फाब सोबोनफोरखौ नैबे संकसनि दैसाजों खोलालैथोआव बोहैखारनानै लांदो आइमा गंगा जायगायाथ' देन्जारजोबसो सिसानि जायगाया आयै गाजां बरियाना रायजोफोर एकदम हेभिल'खा आङो बेखौ बेनिफ्राय बारनांगौब्ला बेनिफ्राय बै आइलेण्डआव आं थांनांगौबा आरो रायजोफोर बे आइलेण्डआव आं थांनांगौबा बबे जायगायाव सहैगोन आं बैयाव सहैगोन आं बैयाव नों बारनो हागोन आगै बेखौ हो बारनो हानाय नङा दा आं बेयाव बारोबा बैयाव सहैगोन आं रायजोफोर बै आइलेण्डआव नैबे आन्दामान निकबार आइलेण्ड आरो रायजोफोर बेयावसो सहैगोन आङो बे दैखौ बारनांगौबा माने ओरैबायदि दाहार आरोना बेखौ मा गारिजों बारनो हागोन माबाजों नङाबा जानाय नङा दा क्रेंजों नङाबा जानाय नङा दा बेखौ लहानि क्रेङा बेजोंसो थांनांगोन नावालाय दंमोन हनै बिराद गोजानावसो फिसासो नुहुरो ब्रादार ओमफ्राय ओरैनो मा ना मोनो बेयाव नाया ओरैनो आंथ' मिथिया जेन'बा करिया मोनो सिलि मोनो करिया नांदुरबो मोनो माने नांदुर नाखौथ' आं नुफेराखै माने दाबो लाइभआव नुफेराखै आं जाथारनायसिगौ आं मोनबा डेन्जार मानसि बायदि नायो नंगौ ओरै गिदिर जायोना गोलावनो आयु थैखागोनलै सयथिबो बिदिखा गोथाव दा नाया गोथावानो जानायाथ' आंबो जायाखै खुसियाफोरबायदि आं बे जायगायाव थानांगौबा बे जायगाया आं जोबजोबगोनलै दैलिक रेस्ट थानाय नङा आं रायजोफोर आरो आंहाथ' रेस्ट थाखाया नालाय माने फुरा सारलाबजोबगौमोन आरोना नाव लायै ओमफ्राय मा बै जायनाखि नाव दङ ओमफ्रायहाय बे दैखौ बारनो हागोन बेजों बारजायो दा औ बारनो हायो बेजों डाइरेक्ट थांजायो ना सानस्रिनानैबो बारनो हायो दैया बेसे गोथौ ओरैनो एक्जाक्टलि दैया थोरोबो नामा मानसिखौ बे 10 फुटसो जागोन थोरोबखायो दा आयु होनबाथ' गोथौआनो ना आंथ' दा बिनिफ्राय बारनांगौबा बै आइलेण्डआव सहैखागोन आरोना आं रायजोफोर बै आइलेण्डआव बुखारलांखागोन बे आंखौ फुरानो ओंखायनोथ' आरो रोंबा मेगन सैगोन दै सिंजों खारजागोन ना खारजायाब्रा खारजागोनदां दै सिंजों बल्डारफ्रावल' सौदावलांदो थैदो दंफां गिदिर गोजाव बोयोना नंगौ बिदिजों मोजां रायजोफोर आं दा माने बे जायगानिफ्राय आनज्रायलांनो थाखाय आगान सुरबाय आरोना रायजोफोर माने सान्दुंबो दुंबायमोन नै बिराद मोजांनो ओमफ्राय जोमैया एसे अभार नालाय सोखिख'नो हायाखै आरोना रायजोफोर थेवबो खैरो बागानखौ नुनानै एसे गोजोनबाय आरोना आं सान्थि मोनबाय आं ना लांफानांसिगोन ओमफ्राय नाफोर मोना आगैमोन हे नाबो मोनो नैबे बोरमाखौ लांजागोन दा होसियानायसो जागोनलै बे थ' नोंथांमोना मिथिगोना मिथिया नैबे गोबोरखिजों इन्जुरखौ नेटलायो होननानै रायजोफोर
बोरमायाबो जि मोदोम गोनां जाजोबो गांसो जोबा नालाय अभाब गैया आरोना रायजोफोर गांसोनि थ' मोजाङानो जायगाया नोंथांमोनाबो माने बेरायफैनो गोसोबा बेरायफैबानो जाबाय आरोना जाय संकसआव फैयाखै आरोना रायजोफोर फाब सुनो थाखाय मानसिफ्रा बेफोरबायदि दैसायाव फैयो आरोना रायजोफोर दुगैनानै खोला लैथोआव बोहैजोबनायनि आरो बै गामिखौ बेंगलसो नंदोंमोन बे बिटिसियावसो गोलैयो नै बियो औ बिदिसिनिसो ओमफ्राय बिराद खस्थ'नो बेथ' गामिसो नालाय बिराद गुवार गामिनो बियो आयौ बे हाग्रा बारिया खस्थ'आ जाहैबाय बिसोरो ओरै जेनेबा खासिबारि बा ओरैहाय जोंना जारागुरि बा ओरै सराइबिल फैनोबा दालां गैयाना नावजोंसो बारनांगौ ना नावजोंसो बारो आच्छा ओमफ्राय स्कुलाव फैनोबा फरायसाफ्राबो नावजोंसो बारनांगौ जाहैदों बैजों औ दा स्कुलाव फैनायाथ' सानफ्रामबो फैनांगौनि बेबहार थांलाय फैलाय औ सोरबा नाव बेलथायनानै एखमबा गबलाय लाङोनो आयौ माने ओरैबायदि खस्थ' आरोना रायजो खस्थ' बै माबा माथावरि खोनाया दा माथावरि खोनाया बै माथावरि खोनाया बै सेरजोंहाय नाव खारो जाहैबाय नाव घाट दं मोनसे औ बेजों आरोखि दा माने बै सानजाजों माने माबाजों साहाजों नाव खारो जाहैबाय आरोना रायजोफोर माने खस्थ'नो बे फरायसाफोरनि थाखाय ओरैबायदि खस्थ' माने नावआनो सिन्थाय बेलथायनो माने दैखौ नों बुंनो हायाना दैया बिसोरना दसेनो ब्लाब फैलाबायो बैयाव नाव जिरनानै दङ नै सासे नावआवहाय दा ओमफ्राय माने ओरैबायदि खस्थ' जाहैबाय माने दालां मोनसेबो गैया जाहैबाय बेजों माने दालां नांथारगौ आरोना रायजोफोर दालां नांगौ बेनिफ्राय माने दालां गैयानो नावआनो बेलथायलाबायो जाहैदों माने गामिया गिदिरथार नामानो बारा फरायनो थाखाय बिराद उसुबिदा आरोना रायजोफोर ओंखायनो जोंनिसिमबो मोनसे खावलायनाय जाहाथे थाबैनो सरकारा बेफोरबायदि दालांफोरखौ खना खनला नायसनफैयो जों बेखौनो खावलायहरो आरोना रायजोफोर थ' होमबा आं बे जायगानिफ्राय माने बिदाय लाथ'बाय आरोना रायजोफोर